खोब मोजाङैनो खुंफुंनो हानाय होननानै जोङो बुंनांगोन। मानो होनोबा जागायजेननायनिफ्राय लानानै जेनाखि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब फैनानै नैबे दुरान्ड काप जेनाखि खुंनाय बेवहाय मदद होफैदों। रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब फैनानै नायफैदों आरो खोब डिसिप्लिन भाबै नायनानै न'आव थांफिनदों। दा बिनि थाखायनो आङो गासैबो बड'लेण्डनि फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। फाइनालसिम थांनायनि आसामोन बड'लेण्ड एफसि दिनै नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि आखायाव जेननो गोनां जाबाय। खेलायाव मोनसे जेननाय आरो देरहानाया थायो। जेब्ला बड'लेण्ड एफसिया गिबि खेब दुरान्ड काप जोदोंमोन बेवहाय पारफरमेन्सा अनेक गाज्रिमोन आरो जेब्ला नैथि खेबनि थाखाय जोदों बेवहाय अनेक बेटार बा साबसिन जादों पारफरमेन्सा। आरो देग्लाय थामथि खेबाव जेब्ला जोबाय अब्ला जोङो क्वार्टार फाइनालखौ क्वालिफाइ जानो हाबाय। बियो गोरलै बाथ्रा नङा, बियो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। दिनैनि खेलाया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजोंमोन। बिथांमोना मोनसे ISL क्लाब, मोनसे फुल्लि प्रफेसनेल क्लाब आरो थांनाय बोसोरनि चेम्पियन। बिथांमोनानो थांनाय बोसोराव दुरान्ड कापनि चेम्पियनमोन आरो बिथांमोना एबार ISL आवबो खोब मोजां पारफरमेन्स खालामदों, क्वालिफाइबो जादों प्लेअफनि थाखाय। दा बिथांमोनजों जेननाया गोरलै बाथ्रा, गोरा बाथ्रा नङा। दा बिनि थाखाय बिनिफ्राय जोंहा गोबां सोलोंनांगौ दङ। दा बेनो जोबथा नङा। दा फैबाय थानाय समाव बिनिफ्राय साबसिन हामसिन नाजानानै सेमि फाइनालबो जोङो सौहैनो हागोन बा जोङो ट्रफिखौबो लाबोनो हागोन होननानै जों मिजिंथियो। आङो फिन खनसेबावसो साबायखर बावनो लुगैदों जाय बिथांमोनहा नारा नाथारनो बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट होबोदों, बड'लेण्ड एफसिनि साक्सेस आरो फेइलार समाव गसंथानानै थाफैदों। बिथांमोननि थाखाय आङो जोबोद आङो फिन खनसेबाव साबायखर बावदों। दिनै सोरबा साफा सानैया गाज्रि कमेन्ट्स होदों बा लिरदों। दा बिथांमोनखौबो आङो गाज्रि मोनाखै, गोसोआव दुखु मोनदों। बिदिखौ लिरफ्लांनो हागौ, बुंनो हागौ, नाथाय बिथांमोननि बे बुंनाय साजेसन्स बा गाज्रि लिरनायाबो जोंखौ खोब एनकारेज खालामदों आरो बिनिफ्राय साबसिन मावनो थाखाय जोंखौ एनकारेज खालामदों। जिहेतु सेमि फाइनालनि थाखाय क्वालिफाइड जागोननि आसाजों जिहेतु गोबां रोजा नायगिरि हेफाजाबगिरिफोरा फैदोंमोन, नाथाय जेननायनि दाहाजों बिथांमोना गिदिंलांफिननो गोनां जादों। बिथांमोनखौ बे समाव मा बुंनो सानो नोंथाङा, मा खावलायनो सानो? आङो बिथांमोनखौ बेखौनो मोनसे खावलायनो सानदों, बिथांमोना गोसोखौ सिफायनो नाङा। जेरैबायदि सापर्ट होबोदों बेबायदिनो नोंथांमोना सापर्ट होलांबाय था। जोंनि बड'लेण्डनि जोंनि गथ'फ्रानो बेवहाय गेलेदों, जोंनिनो फिसाफ्रानो गेलेदों। बिथांमोनखौ डिसकारेज खालामनो नाङा, बिथांमोनखौ अलवेज जोङो मददसो खालामनांगौ बा एनकारेज खालामनांगौ। बिथांमोननि फिउचारा जाहाथे फैबाय थानाय समाव गोजों जायो आरो बिनिफ्रायबो साबसिन प्लेटफर्माव गेलेहैनो मोनो। आङो जेननाय बा देरहानाय आं एसे इन्डिभिजुवेल एसे बेक्ति हिसाबै आङो प्लेयारफोरजों गसंथानानै दं आरो प्लेयारफोरनि सुखु दुखुआव आङो दंफायो। जेननायावबो आङो दङ, देरहानायावबो आङो दङ आरो रायजो राजा बिथांमोनहाबो बिथांमोननि दुखु समाव गसंथागोन होननानै आं सानो। जाहाथे आङो बेखौनो खनसे रिकुवेस्ट खालामबावनो लुगैदों, बिथांमोनखौ डिसकारेज दा खालाम। बिथांमोनहा दिनै गोब्राब नाजानायनि गेजेरजों जोंखौ क्वार्टार फाइनालसिम क्वालिफाइ खालामनायसिम बा बे अबस्थासिम लाबोबाय आरो दिनै बिथांमोननि थाखायनो बड'लेण्डआ जोंनि नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव बयजोंबो फुटबल लाभार, गोजोनखौ सान्थिखौ मोजां मोनग्रा हिसाबै सिनायथि मोनबाय। दा बिथांमोननिसिम प्लेयारफोरनिसिम आङो रोजा साबायखरसो बावदों।